दिनै जोंनि दतमा ओनसोल हिसाबै जोबोद गोग्गाथाव थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव जे दिनै आसाम नाङै गासै जोंनि बे गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोर जेरैबायदि बाय गोसो होनानै जेबायदि गावसिनि कला गावसिनि बुलायनाय आर्ट बेफोरखौ देखायदों बेवहाय जोंनि ओनसोलनि जथेस्थ' लाब जादों कारना जाहैबाय मा बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बेखौ नायफैनानै जोबोद थुलुंगानाय मोन्दों आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामो जे जोंनि दतमा ओनसोलनि जे मोनसे नाम जाय दतमा होननाय लोगो लोगो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम फैयो बेवहायनो दिनैहाय बे आसाम नाङै आसाम रायजोनि गासै 28टा जिल्ला बेवहाय बाहागो लानानै माने जेरैबायदि जोंनि कला कृष्टि गावसोर जेरैबायदि देखायदों बेवहाय बेयो जोबोद जोंनि थाखाय जोंनि दतमा ओनसोलनि थाखाय बा जोंनि ओनसोलनि गासै उन्दै उन्दै फैगौ जेनेरेसननि थाखाय जोबोद माने थुलुंगाथाव आरो बावहाय बे उन्दै उन्दै गथ'फोरजों जे दिनैहाय बिसोरनि बिमा बिफा गार्जेनफोर फैफादों बिथांमोना बाहाय फैनानै जथेस्थ' गावसिनि गोजोननायखौ फोरमायदों आरो जोंनि खुंफुं आफाद बेखौ दायथ' लानानै जेरैबायदि बे सानब्रैनि जे हाबाफारि बेवहाय एसेल' फैसानि गेजेरजोंनो जे खुनु मते जोङो थुक थाक सोलिबाय थादों बेवहाय माने एसे खस्थ' मोनदों न'द थाखा फैसानि दिगि नाथाय जों आसा खालामदों बेवहाय जोङो बिटिसि सरकारनि तरफनिफ्राय जा एसे अनसुंथाइ मोनदों आरो जायगानि गोबां माने मावथि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा बेवहाय जोंनो मदद होदों आरो बे हिसाबै जोङो नैबे सानब्रैनि हाबाफारियाव दिनै साननै जोबनानै थांबाय साननै दंबावो बे साननैखौबो जोङो बारग'लांनो हागोन आरो बेवहाय गेलेगिरिफोरा जाय देरहानाय बान्था मोनबाय जाय जेननाय अब्लाबो जों बिसोरखौ एसेबो माने नासयाजासे जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव फैनानै खुनु एसे खस्थ' मोनाजासे जों बे खेलाखौ गाहामै गाहामै जाहाथे जों खुंफुंनो हायो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि रायजो राजाफोरनि जे मोनसे आग्रह बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे रायजो राजाफ्रा बेखौ लाबोनायाव जोंनि खुंफुं आफादखौ जथेस्थ' साबायखर होदों आरो खुंफुं आफादनि साफ्रोम सोद्रोमाफ्रा दाख्लै जागायजेननायनिफ्राय दिनैसिमबो मावगासिनो दङ जोबजासिम मावलांगोन आं बेखौ आसा खालामदों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली जीके क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6003049997